त्रिपुरा हास्तेओ त्रिपुरा सरनो थानसा साबनानि थांसानि कतहरमा कायसा हान्यहाय फुनुगमारि याप्रि बारगुखा बुवाग्रानि तिफांबाय TTAADC हाफां TTAADC हाफां फाइद्रबनो बुवाग्रानि वान सुमुं तंमानि त्रिपुरा सा जत हदा तंनाय रगनो नायटुगना थांगांके बियां तं रुतुगै मानलाया आबगै गोरोंसा जागाव माननानि कक जाबलायनानि सालायनानि सोकांलायनानि हामलायनानि केबनो चिकन नगियावै जतनो हमान बाक्साके हामक्राय खायनानि नासि बुंथियै जागा बागनानि कक सामानि हदानि अफिस तांनानि बागै आ इमां रगनो अ कक बै सामा रगनो मुख थांख्लायखा बुबाग्रा TTAADC हापांनि बखाक्तै जत हदा अक्रा रगनो जागा बागिर मानि बिसिंतै ताबुक TTAADC आमसाइनि अ जागा बागजामा जागानो ओंसिनाय हदारावनि अफिस ताइ गोबांमा कास्टमारि लरगनो तै सिनानि साइमानानि मालायनानि गोरोंनानि ताइ आबो कारि बाहायनो हदा दफा रगनि तैनाय गोबांमा फातार हानि बरक सिनानि फाइबो साइमानना फाइबो हुकुमु मुकुमु कक कानमुं चमुं ताइ रसामुं रगनो सिना बागिबो ताबुक मानथक सिनाय TTAADC नि हेडक्वार्टार खुमुलुंगनो हाइहिनिनो खुमुलुंगो जत हदा अक्रा रगनो जागा रजाखा ताबुक बरनि हदानि हामक्राय सामुं तांनानि बागै अ हाबा नगनो ओइ मानसिनाय आबा हाइके जागाया फारजागै बेलाइखे खातंजाक जत दफानि बसंनि लुकुरक हदा अक्रा रक चीनी हिज हाइनेस महाराजा प्रदीप किशोर मानिक्यनि नेतृत्वे एडीसी रकबाय जगह बागजामानी जत 19 दफानो ओ जगानो सुंतिनी आगे न पोजिशन रजाका महाराज सबाय एडीसी अथॉरिटी बाय तिनिखाय जों बनो खुति रकाय जों तिनि जगारावनो सिनि नानान बागै जों तिनि जत फाइलेका एवं जत दफानि बर रकबो तिनि फाइजा जमातिया रियां मलसम गारो मुरासिं जत फाइबिजा तिनि जगानो किन्तु ओ जगाव कायसा किसिसा विशेष करा उचय कलय मुरासिंनि जगाराव सामहाव किसा बायरे माने आगिन सिमि न कुसाना ब किसा बनो पोजिशन मायाव दङ बनो ब्रक सालायाना आं ब सल्व थानाय बकुनो प्रब्लेम उंला आं खाखायो एवं जों अमते हाइ जगह हेरिटेज एक विलेज खायनान नामिनि महाराजानो एवं जों एडीसी अथॉरिटीनो बेलाय बेलाय गोबां खालामनो हानजामारो एवं बिनि हाइ नेतृत्वे बजे आगरतला महाराजा वीर विक्रम जेबाबे रामनगर जयनगर न स्नामका बिनि ओ प्लेन मते तिनि एडीसी बावजनो हेरिटेज विलेज न कि लामा क्वार खाय स्नामै रुइ दङ बिनिबो जों महाराजानो बेलाय खाबाय खुबाय खुलुमो एवं एडीसी अथॉरिटी बनि एक्टिव पार्टिसिपेशन बाय तिनि मते हाय उमानि सिनि दफारावनो ससामानि एवं चिकन कटर जत दफा रबाय जत हागे खालायमानि बेलाय गाहाम नि जों वानसो आनि लगे तिनि और फाइजां आनि बुंखारि वीरेंद्र त्रिपुरा नारायण त्रिपुरा दफा एवं चिनि चुबलाई बुथनि प्रेसिडेंट सचिन्द्र त्रिपुरा एवं वाइस प्रेसिडेंट धीरेन्द्र त्रिपुरा ताई चिनि TSB नि वाइस प्रेसिडेंट विश्वजीत त्रिपुरा TSB माने त्रिपुरा सोलोंनाय बुथु आसार न खबसक एकानि मानका और एकानि मानाय पाँचटा बसं दं देबरमा जमातिया रियां चाकमा त्रिपुरा पाँचटा बसं ताई बाद बाकिरका आधा कानि खाय मानबाय खेता तिनी बेलाइखे दाखु मीडिया संनो हामबाय जों बुबाग्राबाय सिनि 22 दफा बरक आगिगो 19 दफा हि साजागमानि दाबो 22 दफा गावो कोनो चिनि बुबाग्रा प्रदीप किशोर मानिक्य बाहादुर जोंनो खा हामयां जागय पाहारि रगनो सिनि त्रिपुरा हानि ट्राइबेलनि राजधानी हिंखैतो एडीसी से हानि बाङै उ एडीसी वो जत उ 22 दफा दंनायनो जनो किसाफानो अर जागारनाय बरक बोसाबोतै परिरनानि जत किसु नांगौ भबिष्यतनि बाङै थि नांनाय बाङै हानि बाङै बुबाग्रा जोंनो जनो केबा किसा ओ दालं हाय बा हालाम रक किसा कमकु दफा नंखे
adakani kisah dofa kotor ba de broma sara tripa o ko bangko ko ba riyang jomaitia borok no kanisa karoi borok wang sokma bai ADC government bubagra bai salai wang soklai jaga bagui rejangmani no जों बेहायनो जत दफानो तिनि कलयबाय गायपे मलस जमातिया रियां फायलायगै जानि जा आरि केबु दिगि केबु आगगलाया जार जे फुनु रजांमनि बननो तिनि खुंथा गायलायनाय हिखौ खातं खाजा तयै खाकफुर बाय गाहाम करंखा फायलायगै बेलायखे चिनि बखातं थकजातक तिनि खुंथा कादा गायलायखेन र गायलायखा अच्छा सर त कैसे हापां एडिसे हापां नानि सेबसा जत सुगमनि जों समाज न्यायनाय हाया फनो किसा आसास रजाक बुबाग्रा तांनानि बु नरनो जों गाहाम करंसिनि उ एडिसि प्रशासन जों चिनि यागो चालक मा तंखे अबयसै रनाय आ कौरमा दं हास्ता हापां रनला न साय जनाय हास्तेनि इलिया ukokto tini second time ang answer ito mo balai khan tongthoni ko tama hinkawa puila no song obosaka song je edisi hapang bai je jono jagari jagmani sini hukumu mukumu tibrasarok thangnane bagoi sini tongmung chamung culture no narengna bagi je sujog mangkhaso abo uklogni bai tulona klai sanani kokori phiaba mangkha balai khan kaha mangkha obo bukuk bai explanation khaimaya bono buku bai samani selai जों दंथंमाने नगै न उपलब्ध खायदे सिनि कलेरक बा सिनि तिब्रासा उनिस दफा समाज सं बाहायगा दंथगलाय दं माइखानो जों आं निजि बाहायनो दंथगै दङ जे सिनि तिब्रासारनि भबिष्यत बनि तमुं जामुनो मथांना हिंका माइखानो सरकारनि हयते सुजुग रिना नाङो जों आबोना ठीक जागाव व्यवहार खायनाय सঠিকভাবে जों परिचालना खायनाय চেষ্টা खायनाय कलेज समाजनि तराव हयते बसुक दफा ताबसुक जरा जागा मांखा ताबजराते जों जेटा सीमानि तो 19 दफा नरिखानि सालाय दं पेपार लि 19 दफा मांखा अबो आनि याफाले पेपार करि फिया बाखनामाले 19 दफा जागा मांखानि खाना नरक बसुदक मांखा जागा जनो तो आधा कानि 10 घंटा रिखानि खानावा अबो एकड़ हिसाबे 0.20 एकड़ जागा रिजा कलेज समाजनि के नों ताम कलाय कलेज समाजनि आं गाबुर एक्चुअली कलेज समाजनि गाबुर आं राय गायलिम कामसिकव आ तीनटा स्टेपनि तलाव आं दङ फियाबा उ कमिटिनि आं कायसे मेम्बार रायनि लगे दङ हिनै दिनै आनो निरंजन बसकां कक्सानेनि कायसे बेलाय गाहाम सुजुगनि माबागै बेलायका आं खातं अच्छा हापां खानामानि कक्त सालायग्रा फियाबा जों तो अबस्यै जों हाफां गनि हाफांनानो जों कगनारनाय सानमुं तन्नाय जे जन सेबसा बिखा हिंगलाय जों जेहेतु जों सुदु कलेमाया सिनि हदाहाय गोबां हदा दङ चिकन चिकन बरक बांथाया हदाराव गोरान रां पैसानि बियाल दङ आ बियालना काटायनानै एकमात्र उपाय हाफ एदिसे हाफां ताय त्रिपुरा सरकार हाफां जन सुबानानि नांसगनाय आबले जोंबो साननाय